Hello guys, welcome back to my YouTube channel Pabitra BTech YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। तो गाइस जोङो दा थांगासिनो ककायजना हाजोआव बेरायहैनो लोगोसे जोङो वाटारफलावबो दुगैगोन। वाटारफल फिसा दङ जोबोद गरम दिनै दा जों थांगासिनो बै हाजोखौ नुहुरनानै ससे बारलांबानो जोङो ककायजना हाजोखौ मोनहैगोन ओमफ्राय जोङो बेवहाय हाबनानै आरामसे बेरायगोन बेरायनानै फटक लागोन ब्लगिं बानायगोन थ' होनबा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय था ना मा होनो लोगोफोर थ' होनबा थांबाय थादोनि ना मा होनो गाइस ओरैजाय नायहरनाय हाजोफोरखौ जोबोद समायना नुहुरदों ग्रिननो बै हाजोथिं जों थांगोन आरोखि ना माने जों थांगासिनो दा ओमफ्राय नै गाइस ओरैबो नै जा मोजां माइ दै मोसौ मोसा दङ लामाफ्राबो जा स्लिम गाइस नै माइआ जि मोजां जादों ओमफ्राय गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन लामाया ओरैबादि स्लिम डाम्पार खारदों माने लामाया गोदानथार आरोखि ना गाइस माने गाइस लामाजों ओरै थांबा हाजो सेर थांनो मोनो गाइस जोबोद गोजोननाय मोनो गोसोखौ गाइस आंथ' बेवहाय सिगाङाव फैखांबाय आरो बे लामाजों आङो मेरला हान्थिबाय थायो आरोखि ना मानो होनोबा आङो अट' ड्राइभार नालाय आं जेरैबो जोंथिंजायनि चिरां एरिया बङाइगाव एरिया क'क्राझार एरियाखौ आं थांबाय थायो फाइनालि गाइस जोङो दा नै ककायजना लामाजों हाबजेनबाय बेनो गाइस ककायजना लामायाव गेट दङ आरोखि ना नुनो मोनसिगोन नोंथांमोना गेटखौ ससे थांबानो थ' गाइस फाइनालि जोङो नै ककायजना गेटआव मोनफैबाय ओमफ्राय जोङो दा बेवहाय टिकेट लानोसै थ' गाइस जों टिकेट लाखांनानै जोङो नै हाबफैबाय हाबनाय लोगो लोगोनो नै टाइल्स बलायनाय लामा दङ ओमफ्राय गोदोनि फुराना डिजाइन दंफांनि दालां नुनो मोनगोन थ' गाइस आंजों दंफायो नै सासे लोगो बे जों गामिनि आं बिसोरखौनो बेवहाय बेरायनो होननानै लाबोदों आरोखि ना थ' गाइस दा नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो गाइस सोल' माने गाइस नै दालाङा जि मोजां लाभलिसान दालां आरोखि ना ओमफ्राय गाहायाव दै दङ ओरैबो दै दङ आगदा आगसि गासिबो दै दङ सेलफि लानो मोजां रिल्स खालामनो मोजां गथ'आ मिनिदों ना मा होनो गाइस दे होनबा नायलांबाय थादो सोल' थांजायोथ' इथिंथ' तो हेलो गाइस अभी हम पहुंच चुके हैं माथो माने गाइस नै बिराद मोजां साजायनानै दोनदों जिं दंलायो साइडआव लामाया ओरैजाय दै दङ ओरैजाय नै सिख्लाफ्रा बेरायगासिनो सेल्फि खेबजागासिनो दिस इज मी हेल' गाइस दा आङो थाबायलांगासिनो बेरायबाय थानोसै मा मोनो नायलांसै नोंथांमोना नायलांबाय था आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम शेयार खालामाखैबा शेयार खालाम नोंथांमोना नायनो हागोन ओरैबायदि समायना बेयाव दा बानायनानै दोनदों आरामनो Sobra deh. Patuk lala. Pakacau lah bu yang kok. Ada, lalu nunggu. मा खालामनो मा खालामनो र' बोरै थाङो बोरै
ओरैजाय मन्दिर दं इयाव दुगैखांना सानाव थाबायबोफिनदो Kira nggak tahu kenapa? Apa gua udah? Nah, orang coba. Slow lên sudah. Min lại. Kami jalan tuh. तो गाइस अभी हम वाटरफॉल की तरफ जा रहा है इधर देख सकते हो मेरे साथ कौन कौन है इधर मेरे साथ 4 गर्लफ्रेंड है 1 2 3 4 गर्लफ्रेंड है मेरे पास और अभी हम जा रहे हैं वाटरफॉल की तरफ यू कैन सी गाइस रास्ता आप देख सकते हो कितना खतरनाक रास्ता है गाइस इधर पानी भी है देख सकते हो गाइस बहुत अच्छा पानी है उधर पहाड़ से आता है ये पानी इधर से निकल जाता है तो गाइस ये देखो कितना क्यूट गर्ल है इधर नाचो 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 मेरी रानी ओ रानी नाचो नाचो रानी कितना क्यूट है डिम्पल भी है इसकी काल में डिम्पल देखो डिम्पल इधर देखो ओ डिम्पल और इधर देखो मोबाइल पे क्या कर रहा है हेलो और इधर देखो एक गर्मी लग रहा है हेलो प्लास्टिक में क्या क्या है मिठाई पानी दही यो गाइस कितना बड़ा पेड़ है इधर तो गाइस आते हमको थक चुका है इसलिए हम इस झोपड़ी पे हम बैठे हैं और कुछ मिठाई वगैरह खा लेते हैं पानी भी पी लेते हैं और उसके बाद हम चलते हैं आराम से यहाँ पे 5 मिनट तक हम यहाँ पे बैठेंगे और उसके बाद हम चले जाएंगे और इधर देखो गाइस ये नाच रहा है ये कौन सा गाना तो गाइस मैं बता रहा हूँ मुझे इतना हिंदी बोलना आता नहीं फिर भी मैं कोशिश कर रहा हूँ हिंदी से ब्लॉग बनाने के लिए है कि नहीं या लाइक शेयर सब्सक्राइब करने को कहो लाइक और सब्सक्राइब करना हो नोंथांमोना नङाबा ऐसा नहीं यार हिंदी नहीं मालूम हिंदी नहीं पता हिंदी मालूम नहीं कॉपीराइट और हाँ गाइस थाबाय जोबोद मेंबायमोन गोलोमफ्रुजोबबायमोन ओमफ्राय नैबे नालायाव आङो दा मोखां सुबाय थान्दानो असम गाइस जोबोद मोजां थान्दा दैया लोंजाबावोसो खोमा लोंबाथ' ओमफ्राय आङो लोङासै बथलाव दै लाबोखादों नालाय जोङो बेखायनो दैखौ लोङासै नङाबाथ' लोंगौमोन ओ गाइस थान्दा मोनबाय थ'दो होमबा जों दा दसे नैबाव जिरायनोसै ओमफ्राय जोङो बेरायहैफिनसै ओरैजाय ससे थांबानो मोनहैसिगोन वाटारफलखौ ओके गाइस चलो आजा waterfall hah good aku naik gitu manusia mau bilang kan sampai udah ayo phak lari gelikan maksud hah gelikan
Hello. Thôi, goligin mo. De. De. Iya deh. माने गाइस जोङो वाटारफलाव दुगैखांनानै ओरैजाय बेरायनो फैफिनलायबाय आरोखि ना ओरैजाय फैयै नै आरो मोनसे दंफांनि दालां मोनफैलायबावबाय बेवहाय आङो एसे रिल्स टाइप भिडिअ खालामसै ओमफ्रायो जोङो न'आव थांसै आरोखि ना नायदो रायजोफोर नोंथांमोनाथ' बेबायदि दालांखौ नुथारलामोन खिन्थु क'काझनायाव फैबा नैबे पुराना जामानाका दालांखौ नुनो मोनगोन आरोखि ना ब्रिटिश आमोलनि दालां होनजायो बियो बुंनो थाङोबा ओरैबायदि समायना बानायनानै दोनदों इथिंबो दै दङ नै दैया आरामथार ओमफ्राय नै ओरैबो दै दङ दालां सिंनि जों दै थाङो ओमफ्राय आं दा बेवहाय नै रिल्स टाइप भिडिअ बानायबाय आरोखि जाम्बालरखौ गनो ना मा होनो गाइस खोब जानाय बायदि मोनदोंब्रा बे गावखौनो गाव थाबायनाया गाइस नैबे न'खौ नुदोंना ट्रि हाउसबो नुनो मोनगोन नोंथांमोना क'काझनायाव फैबा दिस इज ट्रि हाउस आङो गाखोना नायदिनि गाइस गाखोखांनानै आङो ओरैजाय फैलायबाय नै ट्रि हाउसनि बाहेरायाव ओरैजाय नै जों ट्रि हाउसआ ओरैजाय नै सिख्लाफोर दङ गाखोनानै आं गाखोखांबाय खिन्थु गिलां